जोंहानै बोथोरनि प्रथम जाजेननोसैलाय लाफा खमा बिबार नै ओरैहाय दङ लाइ नै जाजेनसै आरो दिनै खमा बिबार संसै साहाबो दं नै साहा लोंसां गरमा गरम थिंगोरा नै आंहा साहा लोंसै लाल साहा बेलासिनि ओरै मैगं सायनोसै ओरै साहा लोंसै साहा लोंहोलां मैगं सायहोलां सायनोसै बाजाराव थांखांना फैबाय आं थारमाने बानायदो आंनि लाफा मैगंखौ ओरै खमा संबाय खमा बिबार उखुन्दैजों नुवासै नै खारै होनानै संबाय आंहा उखुन्दै नुला ओरैहाय ना रुबाय लाइजों नाजों ना फांकास नै रुगोन रुनाय ना रुनाय ओरैहाय खमा बिबार बाथोन आहा जाबाय आंना नै ना रुनाया दाना होनसै आं दुन्दिया होना होनसै गोथाव जाथारबाय जाब्रेलायसिगोनहाय आंहा जि मोजां कालार ओंखारबाय नाखौबो गेब्लेजानो गिनांगौ जेबो होआखै आं बाहाय खालि सामब्राम गुफुरजों गुलमरिस हाइजेंल' होदों होनबा बे मोनबाय ओरैहायलाय नै खमा बिबाराबो जाबाय बेबो मोनबाय नै खुन्दैजोंनो नुवा बेयावबो दुन्दिया होबानो जाबाय बेयावबो दुन्दिया होबाय जाब्रेलायसिगोन सोर मोजां मोनो खमा बिबार जानो आंथ' बिराद गोथाव मोनो खमा बिबार जानो ना फिसाफोर होनो मोननांगौमोन ना गोथां एसे होदेरमोनबा बिराद गोथाव जाबावगौमोन गैया नालाय माथो खालामबावो उफाय गैया ओरैनो जानांसिगोन जाबाय आं एबार बेखौ खांना दोना आरो लाफा संबावनोसै आंहा आं लाफा होसनगोरनि हमना होग्राबो गैया नालाय नै दिगदार साराबो ओंखामाबो गाबना होलायबाय थाथोंसै एबार मोनबाय थाथोंसै माबायदि जाखो आंना लाफाया मोनबायहाय बांद्राय मोनब्रेबा थावा एसे कासा कासासो जानांगौ गोथां गोथांसो होनबासो गोथाव जायो मोनजोब्बाय आंना ओंखाम ओंख्रिया एबार दसे थानानै जानोसै आं मोनबाय बन्द' नै आंना जानाया रेडि जाबाय नै ना रुनाया लाइजों ना रुनाय खमा बिबार लाफा संख्रि बानलु एबारना आं जाग्रोनोसै आं जाना लाग्रोनोसै